नैबे उन्दैफोरनि मोसानाय हान्जा खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो आंनि बे सानजारि हिर' ब्लग इउट्युब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय थाबावबाय लोगोसे बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ गिबियावनो जासिहरनाय जाबाय आं आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आरो बैसागु बोथोराव बयबो गाजा गोमजायै रंजायो बाजायो जेबो नांज्लाय खमज्लाय गैयालाबासिनो दिनै आं नोंथांमोननो देखायनो सानदों जिल्लायाव माबोरै जायो बैसागु मोसानायफ्रा आं मिथिखागौ गुबुन गुबुन जायगायाव मोसानाय खननायफ्रा एसे जुदा जानो हागौ जायगा लायै जायगा बेनिखायनो नोंथांमोना बयबो भिडिअखौ स्किप खालामालाबासिनो नायनो नाजादो आं दिन्थिलांसै जोंनिया माबायदि मोसायो आरो मेथाइफोरनि बागै बिदिब्ला स्टार्ट खालामसै बारा हिट जायासै मानोना आवगोलावनो रेगुलार रिहार्सेलबो लानाय जायाखै मोसानाय मेथाइ खननायनि बागै बेनिखायनो एसे प्रब्लेम जाबाय आरो थेवब्लाबो बांद्राय गाज्रिबो जायाखै दा मोसागासिनो लामायाव एसे बेरायग्लांदों गय बारि गोजा जेथिंबो मोनसे गुबै हाबाफारि दंबावो मोसाखांनायनि उनाव बोर होलांनाय आरो दान आजावनाय बोर होनाया जोबनानै थांबाय दायो दान आजावबाय नोंथाङा देग्लायनि बैसागुआव रंजानानै मारै मोनदों? एसे मोजाङानो मोनदों नोंथां। आच्छा गासै न'खरबेसे दङ? 50 50? 55 आच्छा 55 ना ओमफ्राय माब्ला जोबगोन बायदि जेनेबा नोंनि आन्दाजाव गाबोन नङाबा समफोर ना आच्छा ओमफ्राय ग्रुप मोनबेसे जायो जेनेबा बोरायफोर सेंग्राफोर गथ'फोर ओंखारो ना ग्रुप मोनब्रै गामिया हाइवे सेर नालाय थांलाय फैलायाव एसे उसुबिदा जादों गारि मथरनि माब्ला मा जालांगोन जेबो फात्ता मोननाय नङा बेनिखायनो गावबा गावनि दायथ' गावबा गाव थाल मोजां लानानै थाबायनो आं बिराद लोगो नोंनि नोंथां दारियाथ' साफ्रेलायनाय एखेबारे टेनसन गैया आं नोंखौ बिराद सापर्ट खालामो नैबे मन्जिल ब्र आं बिराद बेनि भिडिअखौ आं मोनफ्रोमखौबो नायजोबो बिराद मोजां मोनो लोगोफोर बेनि भिडिअखौ बयबो अननानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम अननानै बयखौबो सापर्ट खालाम इखौ बयबो सापर्ट खालाम माने आं बिराद मोजां मोनगोन आरो आं बिराद सापर्ट खालामो बिराद मोजां मानसि आरो मा बुंबावनो जेनेबा नोंथाङा बुंनो माने देग्लायनि बैसागुआव नोंथाङा रंजानानै मारै मोनखो बेखौ एसे फोरमायना होदो बिराद बरिया मोनदों आं जोंनि बिबारि गामियाव मोसानानै बिराद रंजानाय मोनदों बिराद मोजां मोनदों मारै रंजानाय जायो बे गामियाव मा मेथाइजों जेनेबा बेखौ बुंदों बक्सजों मोसानाय जायो ना खुगा मेथाइजों जोंनिया मोजाङैनो मोजां खाम सिफुं जथा सेरजा दामनानै खुगा मेथाइजों मोसानाय जायो आच्छा बिदिनो जोंना बक्सजों मोसानाय जाया औ नैबे उन्दैफोरनि मोसानाय हान्जा सेंग्रा सिख्लानिया गुबुन न'खराव मोसागासिनो दा बिसोरो भिडिअ बानायनायखाय लाजिदोंनो मोसाथ'वाखै बेनिखायनो एसे एरखेनांसिगोन जेथो मोसादोब्रा मोसादो
Hai. बिसोरनो बाजै जिल्लानि सिख्लाफ्रा बैसागु मोसाग्राया दायो मोनाबिलिनि 3 बाजिबाय नाथाय अखाया बिराद गोसा हाना होबाय थेवब्लाबो अखाखौबो मानियाखै मोसागासिनो मोसानाय गावजों माखासेया बारान्दायाव हाबसोबाय माखासेया मोसागासिनो अखायाव जाजोब्बाय अखा हानानै गुसु जालाजोब्बाय बेलासिनि 3 बाजिबाय नाथाय बैसागु मोसाफुबाय थानाय टाइमावनो बिराद अखा हानानै होबाय नाथाय सानैसो मानसिफोरा जागासिनो बरफसो उल्था ओइ देखायलाय बरफा ओइ देखाय बरफा जाव गुसुआवसो बरफ जायो नोंसोरो दिनैनि भिडिअखौ बिसिमावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना अननानै कमेन्टआव फोरमायहरदो माबायदि मोनखो नायनानै आरो नोंथांमोननि जायगायाव माबायदि मोसानाय जायो मेथाइ खननाय जायो बेफोरनि बागै फोरमायहरदो